Oi, nokoi. Nundun dah. Gari ifale gora, ifale jam. गिबान खुलुमबाय साफ्रोमबो दिनै मोनसे गोदान भिडिअ आं सायखं बिराद गिदिर मोनसे जाफुंसारनाय लोगोफोर नोंथांमोन गान्जा फालांगिरि हमदों जोंनि नैबे धिकेआजुलि बाटासिपुर स्टेशनावहाय दिनै थांनाय हरावहाय गान्जा फालांगिरि हमदों ओरैबायदि माने गिदिर मोनसे जाफुंसारनाय दा बे गान्जाखौ हमामोनब्ला बे गान्जाखौबा बे बिथाङा सोरनो हैगौमोनबा आरो बे गान्जाखौ सोबनानै बेसेबां जोंनि बर' लाइमोनफ्रा बरबाद जाबावगौमोन बेसेबां जोंनि बर'नि जोहोलावफ्रा लाइफआ धंस जाबावगौमोन बिराद गिदिर मोनसे जाफुंसारनाय बे गान्जाखौ हमनो हादों जोंनि धिकेआजुलि रड स्टेशननि खाथियावनो थानाय जोंनि सा धिकेआजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद मानगोनां सारमोननि नाजानायाव बे गान्जाखौ हमनानै मोन्दों बे गान्जाखौबा सोबनानै बेसेबां आरो जोंनि बर'नि लाइमोनफ्रा जोहोलावफ्रा बरबाद जाबावगौमोन लाइफआ धंस जाबावगौमोन बै गान्जा फालांगिरियाथ' खारबाय बे गान्जानि बेसेनखौ मानसिफोरनिफ्राय खोनानाय मथेब्ला 30,000 जागोन होननानै खोनानो मोन्दों आरोना नोंथांमोना लाइभआवनो मेगनावनो नुनो मोनगोन र' दसेनि उनाव नुनो मोनगोन नोंथांमोना जोंनि बे बाटासिपुरनि लांगोना मोखां माने मेन सेन्टारावनो माने गान्जाखौ दायो सावगासिनो दं आरोना नोंथांमोन ओमफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट लाइभआवनो नुनो मोनगोन र' नोंथांमोना देखायगासिनो दङ नोंथांमोना जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो जोंनि बर' हारिनि लाइमोन जोहोलावजो नोंथांमोना बेफोरबायदि डेन्ड्राइट ड्राग्स गान्जा निसा मुवानिफ्राय गोजानाव था नङाबा नोंथांमोना साफा जानांगोन दानद्राद फाग्ला गान्जा फाग्ला ड्राग्स एडिक्टेड बेनिखायनो नोंथांमोनखौ आं आंनि चेनेलनि गेजेरजोंबो रोखा फोरमायनो सानदों नोंथांमोना बेफोरबायदि निसा बुस्थुनिफ्राय गोजानाव था आरो बे जुगा बादायलायनाय जुग खलमनि जुग जेब्लायबो फराय लिर गोजौ थाखोआव थां गिदिर मानसि जा बयजोंबो सनमान मोनगोन बयजोंबो मान मोनगोन बयजोंबो गनायथि मोनगोन नङाब्ला नोङो जुदि निसा बुस्थुजों थाबाय थायोब्ला नोंथाङा जानांगोन डेन्ड्राइट फाग्ला ड्राग्स फाग्ला गान्जा फाग्ला बिनिखायनो साबधान जा जोंनि बर'नि लाइमोन जोहोलावजो नोंथांमोन जेब्लायबो साबधान जा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनो रेडि जादो दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै दायो बे समाव जोङो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों जे थांनाय हराव हरनि 10:11 रिंगासो समाव माखासे दुथां सुबुंफोरा नैबे ओनसोलाव मोनानि इन्टारसिटिजों नैबे गान्जाखौ माजबाटनिफ्राय लाबोदों होननानै जों एसे मिथिदों दा लाबोग्रा बिथांमोना खारबाय आरो जाय बिथांमोना बे बुस्थुखौ लांनो एबा फानहैनो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन बिथांमोनाखौ खारबाय बिथांमोनखौ जोङो नागिरदोंमोनब्लाबो जोङो मोननो हायासै जों हरावनो पुलिस बिफाननिफ्रायबो खावलायहरदों बिथांमोनाबो फैदोंमोन नाथाय बिथांमोनाबो नागिरनानै मोनदिया बे हिसाबै जोङो बे बेसादखौ जों पुलिस बिफाननो गथायालासिनो जिहेतु बे समाज बेरेखा आरो बे जिनिसखौ जोङो जोंनि ओनसोलाव जाहाथे जायगा होआ बे हिसाबै जों गासै रायजो राजानि साखियाव पुलिस बिफाननि साखियाव नैबे गान्जाखौ जोङो सावनो होननानै थांखि लादों आरो बे लेखानो जोङो दिनै बाटासिपुरनि बे मेन टाउनाव बेखौ सावनो थाखाय जों गासैबो रायजो राजा नोंथांमोन ज' दं बे समाव जोंनिफ्राय पुलिस बिफानबो दङ साखि हिसाबै जे जोंनि बे समाज बेरेखा जि बेसाद बेखौ जाहाथे जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय फोजोबस्राङो आरो उननि समाव जाहाथे रावबो जोंनि फंबाय बिनानाव जोंनि जाथि खुरमा बाय बाहागिनि सोद्रोमाफोरा बेबायदि समाज बेरेखा खामानियाव जाहाथे लोब्बा थाया आं बिथांमोनखौबो गासिबो खावलायबाय गाव गावनि जिउ दानायाव जाहाथे बयबो खामानि मावो आरो पुलिस बिफानखौबो आं खावलायदों जाहाथे बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि सायाव जोंनि ओनसोलाव जाहाथे गोख्रोङै खामानि मावनानै जाहाथे बेबायदि स्मागलिं जि मोनसे खामानि बेखौ होबथानो थाखाय खामानि मावो आं बेखौ पुलिस बिफाननिसिमबो आं खावलायबाय बे समाव जुदि पुलिस बिफाननिफ्राय फंनैसो माबा मोनसे बुंनो गोनां दंबा बुंनो थाखाय बे समाव खावलायबाय गोजाननिफ्राय साव गोजाननिफ्राय नङाबा आखायाव खामहैगोन गोजाननिफ्राय खावलै गोजानाव थानाय मानसिफ्रा ब्लाब्ला माने आखायाव खामहैगोन पेट्रलसो खामो ओमफ्राय गोजाननिफ्राय साव गोजाननिफ्राय सायावनो सावलाय हायाव सावनाङा गोजाननिफ्राय सावै पेट्रलसो दै गोजान आखायाव खामहैगोन
Ay nokoi. नुदों दा? गाड़ी इफाले गुरा इफाले जा Kamay nunga stop dulu. Sikhirinwng. Mulai deh berapa? Woi, bodoh sih, sekarang. Karena bunyi. Lagi kamrup tapi kamnaikku nih lagi selukun nalangba kamrup dong ini. Siapa bisa kamu nak siapa kasih? Ah, lah bisa lah terus menang mau tuh. Sedikit nama le? Ah, kamrup dah. Dia lah semua. Dia semua lah. Sudah aku bawa ke Hah? Original petrol Udah nunggu berapa? Ini kado. Ah, ini lagi. Lalu ibarat ini, macam mana le? Usah. Mana? Siu lah bang. Siapa nanti siapa dia bang? Kamu. रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि नांखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरब्लानो जाबाय आरो बे गान्जाखौ सोबनानै बेसेबां जोंनि बर' सेंग्राफ्रा बरबाद जाबावगौमोन बेसेबां जोंनि जोहोलावफ्रा बरबाद जाबावगौमोन धंस जाबावगौमन जोबोद जोबोद साबायखर मानगोनां सारमोननि सिम आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायदों फेसबुकखौ फल' खालामनानै लाब्लानो जाबाय जाय बिथांमोना इउटुबाव नायदों इउटुबखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो आङो सानफ्रामबो दैलिक ब्लग भिडिअ बे चेनेलाव लाबोबाय थायो बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि